इउपिपिएलनि दिनै गोजोन आरो खौसेथि जौगाथायनि थाखाय रिलि खालामनानै रेडि जागासिनो दं। ट्रेक्टरखौ बिथांमोना बानायबाय। आं नोंथांमोननो बे भिडिअखौ खिन्थानाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, आङो खिन्थालांजोबगोन। दिनै क'क्राझाराव जागोन बे मोनसे गोजोननि आरो जौगाथायनि रेलिया। इउपिपिएल जिन्दाबाद। बावहाय बिसोर स्ल'गान होगासिनो दङ। इउपिपिएलनि स्ल'गान होगासिनो दं बावहाय। इउपिपिएलनि स्ल'गान होदों। दायो शिबसारा सफैबाय, नै शिबसारा फैबाय। बे शिबसानि गारि, बियो नैबे फैबाय बियो। हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बियो सफैबाय। आं नोंसिनो देखायगासिनो दं। आरो दसे उनावनो हाबाफारिया जागायसिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आङो भिडिअखौ नोंथांमोननि दर्शननिफ्राय लानाय जादों, नोंथांमोननो आं खिन्थाना होनाय जाबाय। हाला हाला फैबाय। शिबसारजों गोबां माखासे गारि फैफाबाय। नायनो हागोन गोबां मानसिफोर फैगासिनो दङ, फैनानै स्टेजाव जिरायफैगासिनो दङ। मथा मथि 50,000नि बारा बेवहाय मानसिफ्रा गेदारिं जादों। ओरैबायदि गेदारिं, नोंथांमोननो खिन्थालांजोबगोन आं बेसेबां गेदारिं जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो हरनो हाखागोन। भिडिअखौल' जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायबानो गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। बेसेबां मानसि जादों, जामारदों जामाराखै, बेसेबां फोथायथावना, नोंथांमोनहा नायबानो जाबाय। नै बिथांमोना स्ल'गान होयै होयै रेलियाव बाहागो लानो नागिरदों। बिथांमोना फिल्डनिफ्राय, मिटिं जानाय जायगानिफ्राय फैबाय, रेलियाव थाबायसिगोन। गोबांथार सुबुं। फार्स्ट टाइम आङो बेफोरबायदि मानसिनि नुफेरबाय जिउआव रेलि खालामनायावहाय। मानोना राजनितिनि बेलायावहाय आङो बेखौनो रेकर्ड हिसाबै आं दिनै मानिगोन आरो। मानोना आंनि मिथिनाय आरो आंनि लोगोआ फोरमायहरनाय बायदिबा ओरैबायदि मोनसे गेदारिं बेवहाय मानसि जमा जादों। बे जाहैबाय मा सासेनि लोगोआ सुट खालामनाय। नैबे जाहैबाय मा बैयाव मिटिं जागासिनो दङ। आरो जेरै सारैबो माने ओरैबायदि राउन्ड सोरगोफोरनिफ्राय मानसि होंगो दोंगो बिदि फैदों आरो, दोबै मानसि। स' आराम्भनि खालामदों बिसोर। रेलिखौ स्टार्ट खालामनो फोथाराव लाइनाव थाफैजेनबाय। बेनिफ्राय इउपिपिएलनि गोजोन आरो जौगाथायनि रेलिया स्टार्ट जासिगोन। दायो शिबसारा भाषन होगासिनो दङ। नोंथांमोना हयथ' निस्सय खोनादों, स्पिच होदों। যিসকলে গাড়ীত আছে, যিসকলে ৰাস্তাত আছে, সকলোকে লাইনত আহিবলৈ অনুৰোধ জনাইছো। मानसिनि बाना होननानै बुङोब्ला সকলোকে बांद्राय बुंनाय नङा खोमा। লাইনত आं থাকিবলৈ दहायबो অনুৰোধ बुंखादों, জনাইছো। बे फार्स्ट टाइम आं लाइभआवहाय बेफोरबायदि যিসকলে गेदारिं ৰাস্তাত আছে, मानसिफोरखौ आं नुबाय। যিসকলে এতিয়াও গাড়ীত আছে, সকলোকে লাইনত আহিবলৈ। नै सारमोना थाबायबाय। बिसोरो सिगाङाव थाबायदों, बिनि सायाव ट्रेक्टर सालायबाय। मानिबास नागिरबाय आरो सिगाङाव बाइक सालायबाय। जागायबाय आरो बे टाउनजों गिदिंनानै बिदिनो एसेबां मानसि गेलेदों। बबेयाव गासै मोनथाम ब्लक बावहाय दङ। फकिरागाम ब्लक, दतमा ब्लक आरो देबरगाव ब्लक। बे मोनथाम ब्लकनिफ्राय बावहाय बाहागो लाफैनाय होननानै मिथिनो मोननाय जादों। जुदि मोनथाम ब्लकआव बेफोरबायदि मानसि जुदि गेदारिं जानो हानायखौ नोजोर होयोब्ला, स' ओइबारनि समावहाय जोंनि इउपिपिएलनि जिथुनाखि सरकार बियो देरहागोन। बियो खाथां मोनो। नैबे स्टेजावनो मिटिं जागासिनो दङ। आरो बे मिटिङा जोबनाय लोगो लोगो बिसोरो स्टार्ट थाबायनायखौ, जात्राखौ माने खालामगोन। जात्रा खालामनायनि उनावहाय जोबगोन। नाय नै मानसि फैनाय दासिमबो जोबाखै।
केमेरामेना मोजां खेबनाय जादों बिथां केमेरामेना आं बिथाङा थेंक इउ होगोन गासिबो लोब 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 मानसिफ्रा फैयो आयौ लोगो स्टेजआ मेला जानो थेवब्लाबो फैनायफोरबायदिसो बिथांमोना बे रेडियावहाय स्टेजआनो अलरेडि बुंखाजोब्बाय होननानै मिथिनो मोनदों अलरेडि स्टेजआ बुंखाजोब्बाय ओमफ्राय नै आरोबाव बहाय नै पुलिस टिम मानसि आरो बेहाय जमा जाफैयो सियाराबो दहायनो हाउसफुल जाखाबाय माने सारिउफाले गारि दोननो जायगा गैया होननानै आं मिथिहोदों सोबाखै आरो गारि दोननो खुनु जायगायानो गैया नै स्टेजआ बेमोन माने मिथिनो मोननाय बायदिब्ला बेवहाय 20,000 जिरायग्रा सियार होदोंमोन नाथाय बेयो जोबजोब्बाय नै दाबो फैगासिनो दं नि बारा जानो हागौ आंनि माबाया आरो आइडिया मथे मानोना मानसियानो फैनायानो जोबा दाबो गारिबो माने जोबा रेकर्ड मानसिबो जोबा माने बेखौ इउपिपिएलनि राजखान्थि हान्जानि दैदेननाय आरो नैबे गोजोन आरो जौगाथायनि जिथुखि रेडि खालामनाय बेवहाय मथा मथि बेनो बिराद गिदिर मोनसे रेकर्ड खालामबाय फै जों स्ल'गानखौ खोनासंनो एसे UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद प्रमोद बर' long live प्रमोद बर' long live UG Brahma long live UG Brahma long live UPPL जिंदाबाद स्टेजआ UPPL जिंदाबाद 20,000 जेनाखि सियार होदोंमोन बे गासिबो अफारमोन मानसिफ्रा UPPL जिंदाबाद UPPL long live UPPL long live प्रमोद बर' long live प्रमोद बर' long live UG Brahma long live रंगरा नार्जारी long live रंगरा नार्जारी long live राजू नार्जारी long live माधव छेत्री long live इउपिपिएल पार्टिखौ डिफेन्ड खालामनो थाखाय माने बे मोनथाम ब्लकनि गोबां मानसि फैयो आरो बेखौ नायोबा फैबाय थानाय जेनाखि राजनितिक बेयो माने फोथायखाबाय आरोखि नैबे जाहैबाय मा मुंख्लंफोरनि थाखाय 7-8 नागिरनायनि मोनसे बियो मोनसे नुथाय होननानै मिथिनो मोनदों जायफोरनाखि मुंख्लं जालांबाय बिथांमोननि थाखाय 7-8 इसोरनाव आर'ज गाबदों जेन बिसोरनि जिउमाया गोजोनै थांना थानो हानायनि थाखाय जाबाय माहारि माने बाहाय हारि माहारि बासिनाय गैयाजासे मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय दोबै दोबै मानसि फैनायनि नुथाय होननानै आं मिथिनो मोनदों आंबो स्पटआव जुदि भिजिट खालामोनोबा बरिया मोनगौमोन आं गोसोखौ नाथाय आं थांनो सोलाबैनि थाखाय आं मानसि फाथायहरदों जे बे भिडिअखौ खेबनानै लाबोनांगोन होननानै आङो माने आं दस्रा बेस्थ' मेडिकेल बेस्टनि थाखाय आङो प्रग्रामाव बाहागो लानो हायाखै नाथाय आङो दिनै सासे मानसि आंनि थ्रुयै आं मानसि फाथायनाय जादों जे प्रग्रामाव खेबना लाबोनानै स्टार्ट जाबाय नङा होमबा स्टार्ट जाबाय জাতি জনজাতি মিলিলৈ বিজয়ৰ গান UPPL হৃদয়ে হৃদয়ে বাজিলে ঘৰে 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 गोबां ब्लकफोरा जासाबावबाय जाय जानो हागौ निस्सय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट जेरै पार्टियाव डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट मोननाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट
आरो बिदिनो गसाइगाव मोनसे डिस्ट्रिक्ट दं बिदि हमनानै लायो स' बिदिनो बिराद बेबायदि मोनसे जादोंथ' आरो लाइन थाहैबावाखै जाफा जाफिजोबाव बाह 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 आरो आं मिथिनो मोननाय बायदिबा ओरैहाय साइन्स कलेज मोनहैब्लाबो जेनाखि स्टार्टिंनिफ्रायनो जेनाखि ग्रिन फिल्डफोरा जानाय ग्रिन फिल्ड एबा सेक्रेटारिनि साहा फारसे थानाय जेनाखि ग्रिन फिल्ड बेसिमनावबो मानसिया थाबायगासिनो दंमोन आं मिथिनो मोननाय जादों ओरैबायदि गोलाव आरो बाह बाह ओंखायनो बिथांमोनहा बुंदों 1 लाखसो मानसि बेवहाय गेजेरजों जानोबो हागौ जुदि आं स्प'आव थाङोमोनब्ला आङो थार बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिना होनो हागोन बाह बिनि नुथायखौ नुयोबाथ' 100% आरो जेबो बुंनो हाला 100% जेरैबायदि बिथांमोना थाखाबाय आरो स' लोगोफोर नायबाय थादो जेनाखि बेनो जाहैबाय मा क'क्राझार जेनाखि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि बानजायनायावहाय बे मोनसे गिदिर गोजोननि मोनसे रिलि बेवहाय नोंथांमोना दोबै मानसि बेवहाय खुनु जाथि जन'गस्ति बासियाजासे दोबै मानसिफोरा बेवहाय बाहागो लाफैदों आरो जोबोद गोजोनथाव गोग्गाथाव आरो बेफोरबायदि गोजोन आरो खौसेथि आरो जौगानायाव बयबो जुदि बाहागो लालायोबा मोनसे उननि समाव बिटिआर गभर्नमेन्टआ मोजां मोनसे रायजो राजाफोरनि थाखाय जौगाथायनि खाथिरावनो मावलांनो हागोन आं बेखौ मिजिंथियो स' दा लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय स' बिदि अब्ला हामबायसै
Hala.